हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगोननानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 12 सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 12 सिम नायखाबाय आरो नुखाबाय। लोगोफोर दायो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 13 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं। गोबाङानो कमेन्ट्स खालामदों माब्ला नुगोन आरो माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 13 खौबो जों थाबैनो नुनो मोनगोन दि लोगोफोर। बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावनो जों थाबैनो नुनो मोनगोन आरो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि एपिसड 13 खौबो नायनो थाखाय दायो दानिफ्रायनो जोबोरैनो एक्साइटेड जाना दं कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय बेनि पार्ट 13 खौ एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। बिथांमोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबनो रिलिज खालामनानै होयो लोगोफोर। नोंथांमोना बयबो बेनि पार्ट 12 खौ नायनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर। आरो बेनि पार्ट 13 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होसिगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।